putu, ana nengku lari gebang mijing dong mah. Putu mana tiga nene, ana nengku mana nih, gedan mobil larang gue mah. Ana dokona gedan mainan gue Durga Puja yaw, Xiaomin jarang gue, Momo jarang gue mah. Mana tiga nene, mana tiga lah, putu tanggang tinggal putu. हाबाब अमायालाय बोरैथो गोदावखालि आयु जा गोदोर खामोन जा लस जाखाबाय बेसेराया आयु दुर्गा फुजायाव दख'ना गोदान मोनगोनाबो माबोरै थैनायखो होमबा ओरैनो बेमार फैसोदो होननाया नंमारगौसो खोना बेमार जाना थैदों बियो गाबनाङा दे दावखालि दाबो फैसा मोनखागोन नोङो बेखौ फाननो हागोनथ' रावनोबो खोन्थानाङा जाम्बिलाय थैदों होननानै बेमार जाना थैदों होननानै जानाय नङा नङाबा ओंखायनो रावनोबो खोन्थायालासिनो फाननो हागोनथ' हाबाब बेखौनो सिन्था होबाय आरो जालाखौआनो गोदानो रोंथारगौ र' आं फन खालामना लिंहरनि हेलौ जालाख' अबाव दं नोंलाय नै दावखालि लानाव फैनाय नोङो खेबसे औ दे नाम्बार फै हाबाब नै माथो अमासो थैलायखोलै बेमारानो फैमारबाय नामा जोंनि बड'लेण्डआवबो आंनो हले बेदरा आं हले अमा बेदरखौ देन्जार जानो हाखायो बेदरखौ मा टेनसन लादों नोंलाय जालाख' नोंनो मा सेरनै सेरथामखौनो होगोन आङो दे बेदरा फानहैग्रोदो दे अके जागोन दे दानो फानखागोन आं बेखौ थिबांबाय माथो बांबुलाय दावखालिजोंसो जानानै गोरायानो खेंख्रा जाना दंनो दा बेसेरा मा खस्थ' मोनदोंनो आं खोनादोंसोलै नंगौना नङा खबर लायनायबा एसे मोजां जागौमोन नामा एसे जाम्बालै बेलाय खोनाफेरा मा खोनाखोब्रा आंलाय बेखौ खोनायनि सिगां मानो थैदियालै आंलाय फाग्लासो आंलै बे थौदौ खबर लायनोसै एसे बेसेरा गाबबाय दंमोना जाम्बाया मायाव जोजाखोबा इबा मायाव जोजाखो जोंथ' मिथिजोबला दाथ' गोनाखौल'सो खेंख्रा जाना दं होनना मिथियो जानाय नङालै फाग्लाजोंबो ओंखायनोथ'ब्रा थौदो खबर लायनोसै मायावबा जोजाखो बिबा नै बांबुला गां गैयि दाउला माथो जोजानानै गोरा खेंख्रा जाना दंनोलै खबर लानो फैदो जों दासो दिनैसो खबर लानो फैदों नोंसोर सुवादफोर साला आंहाबो जोजाना गोरायानो खेंख्रा जाना दङ हाबाब सोरदोथ' जोजानायब्रा माबायदि जोजानायनि जाखो हिनजावफोरदोलाय बुरबेक जायालै नोंजो बे पेटिंआनो बे पेटिंआनो जोना होदोलै एख' दाय गैयियावनो आइदोलै आंखौ डाक्टरनाव लांदोलै सुवादफोर मालायबाय थाखो मोजांसो मोनदों नोंसोर जाजाबासो मिथिगौमोन डाक्टरनाव लांदोलै सुवादफोर आइदोलै गावथाय होमबाथ' गथ'ना एसे गोदोरानो डाक्टरनाव लांमारनांसिगोन जों नङाबा जानाय नंला बिना गोरने खेंख्रा जाना थासिगोन ओलै थौ लांदोनि नङाबा जानाय नङाथ' बोरैबा गोरने खेंख्रा जाना थाबा थौ थेलायाव लांसै माथो दोंलै थेला दानो मोनगोन थेलाजोंबाबो डाक्टरा खाथिखा डाक्टरा थाबाय थाखायो थौ बोनायाव आं दं थौ रिम जिम अखा मानो हायो नोङो देहा सोलेरखौ आंनि मानो सुग्लायहोयो नों मानो सुग्लायहोयो मानो हायो नोङो बाला मानो हायो नोङो बाला मानो हायो नोङो बाला
मानोहाय नोङो मानों साननो मानो थानो सल' बिलाय आं गानांगा सल' खनफैबाय थाङा बेयाव अखा हानायाव आंहा मादों आंनि न' खाथियाव बिदि खनफैबाय थाङा दै आयुबा माथो दावखालिसो माथो सानदोंमोन नोंलाय नोंसालाय मानि खर' सानदोंमोन आयुबा जा होनखायोबा सारा खिथु बायदि गोसोम सोम हांगारगार मोखांखौ लाना माखोबा खोन्थाबाय थायोबा सोरखौ मा होनदों नों सोरखौ मा होनदों आंखौ बिदि सारा खिथु होनबाय नों दिनै आं रावबोआनो होनफेराखै नों बिदि होनबाय दिनै नोंखौ नागार नोंखौ आंखौ बिदि होनग्रा नोङो आंखौ बिदि होनग्रा Hindar nengko baik tali sana neng bidi hendrang ku nengko raubban hendraki neng sebiji neng di neng di hendrang ku ang ina busu neng seragan neng ku dini gat tarang hindrang nengko hindar tarang neng ni pina ku beploju nasi gat gerang sali hindar deli oi ayo musa bidu ayo ma musa ayo obeke Apa? Bebek kali ya? Aku tuh kena kabur nggak? Aku tuh kena kabur. Nengkau, peting lo nengkau peting lo. Ban nengkau nuting lo, lama tinggal peting.